जोंनि दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय 6 नं फाथाबारियाव मोनसे इलेक्सन फोसावदिं मेल जागोन। बेनिखायनो दिनै गोबां रायजो राजाफोरा फैजेनबाय। चिर बस होननानै बुङो बेनि नामखौ चिर बस। मानो लान्सि थायो होनना बुंला एकदम ओरैबायदि गोलोमो आरोखि गस्ला गाननो हाया। बेखौ चिर बस होननानै बुङो आरो बेनि नामखौ। ओमफ्राय आसोल नामा लान्थिया। थाफ्लि थुफ्लि लानसि थाखायो होनो। बैयो हालमावजि बिराद गरम मानसियानो बिहामजोखौबो माजादसो लाबोनाय नो। बे जाहैबाय आब' एदां। बिसोर बै सेंग्राफ्रानो आवलायदों सिगां बिराद मोजां सिख्लाखौ गोसोथोदोंमोन मोननायसोमोनबो बिस्रा। औ बै माखासे सानै साथाम सेंग्राफोर औ बिसोरनो सेनाय बायदि जादों। ओरैबायदि दाउ बिद' जालायफैखासैमोन बिस्रा न'आव लाबोयैहाय नायनानै। औ थाखाबो दं बिस्रा मावनाङा दांनाङा। माथो बेलथायखो होद आब' उदां खायदाव बिदिलै मा सानासो हाबलायलांबाय लामा नायै नायैनो आइयासो थैगुलायबाय गाबोनो